गिबियावनो आङो ओरै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों 34थि एनडिबिनि मुंख्लं सान बे मुंख्लं साननि गासै मुंख्लं न'खरनि आरो मुंख्लं बिथांमोनखौ आङो गिबियावनो मान बावदों आरो बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आंनि दुखुखौ आं फोरमायदों। दिनै एनडिबिनि मुंख्लं सान, बे मुंख्लंआव गोबां एनडिबिफ्रा दिनै जोंहा मुंख्लं जाबाय आरो दिनैसिमबो बे मुंख्लंनि जिथु दिनै जाय बिथांमोना दिनै मुंख्लं जादों, बे मुंख्लं जानानै जोंहा बिटिआर सक्ति जाबाय। बिटिआर सक्ति जाखांनायनि गेजेरजों दिनै गोबां रायजो राजाफ्रा मोनसे सोंलु फैदों। बे सक्तिनि गेजेरजों एनडिबि मुंख्लं जाय बिथांमोना दिनै मुंख्लं जादों, बे मुंख्लंफोरनि जिथु बेसेन, बे बेसेनखौ जेरैबायदि मोननांगौ बे सक्तिनि गेजेरजों बिथांमोना मोनाखै। बिनि थाखायनो दुखु आं फोरमायदों आरो आं बेखौ बुंबाय थादों जे दिनै बिथांमोना जाय सरकारा दिनै सरकार सालायबाय थादों, बिथांमोना सक्तिनि जिथु दफायाव थाखानाय बे दफाफोरखौ जाहाथे बे मुंख्लं न'खरफोरनो जिथु भारत सरकार, आसाम सरकार आरो एनडिबिनि मोनब्रै फेक्सन आरो फरायसा आफादजों जि सक्ति जानाय बिटिआर सक्तिनि गेजेरजों जि दफायाव थाखानाय सक्तिनि गेजेरजों बिथांमोननि जिथु मोननांगौ जाहाथे बिथांमोनखौ होयो, आं बेखौ खावलायगोन आरो दफायाव थानाय माखासे सक्तिफोरनि खोथा बुङोबाथ' गोबां जोंनि गेजेराव नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जि बाथ्राफ्रा दिनै बेरखांबाय थादों, बेखौ आं दिनै बारा बुंनो सानाखै। मानोना दिनै जोंहा मोनसे दुखुनि सान। जोंनि लोगोफ्रा गोलाव बोसोर जिथु एनडिबिनि नांनायनि गेजेरजों बर' जाथिनि जिथु मोन्थाय, बर' जाथिनि अधिकार, बर' जाथिनि हा हु रैखाथि होनो थाखाय दिनै जाय बिथांमोना दिनै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै बे बुहुमनिफ्राय गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै गोजान जालांबाय। बिथांमोननि सिमां, बिथांमोननि लुगैनाय, जों जिबायदि लुगैदोंमोन बे बुस्थुआ जोंहा मोननो हायाब्लाबो बिटिआर सक्तिनि गेजेरजों जि फैदों बेखौ जों मोनफा मोनफायै आखरै जाहाथे पालन खालायनानै मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे फुलफिल खालायनो हायोब्ला जाहाथे बिथांमोना एसे गोजोननाय आरो जोंबो गोजोनना थागौमोन। खिन्थु दिनैनि गेजेराव सक्तिया बेसेबांसिम मोगथां महर मोनहैगोन आरो बेसेबांसिम दफाफ्रा दिनै इमप्लिमेन्टेसन जादों, बेखौ नोंथांमोननि ससियेल मिडियाजों नुदों। आरो दिनैसिमबो जोङो दासिमबो सक्ति जानायनि 3 बोसोर आगान होबाय। 3 बोसोर आगान होनाय लोगो लोगो दिनै जों मुंख्लं न'खरफोरनो जेरैबायदि जों बेसेन होनांगौमोन, जेरैबायदि जों मोन्थायफोरखौ जोङो बिख'नानै होनो हानांगौमोन, दिनै जों हायाखै। बेजों लोगोसे जोंनि माखासे एक्स एनडिबि, जायफोर एक्स एनडिबि होननानै बुंगोन, जोङो फेक्सन हिसाबै बुंलां एज ए हल एनडिबिफोरखौनो बुंगोन, जों गभर्नमेन्टनो होनाय माखासे लिस्टेड केडारफोरनि गेजेराव जि 4 लाख करि मोनसे जोंनो लामसाम मोनसे होनांगौमोन, माखासेया मोनबाय, माखासे आद्रा थाबाय। दा बेखौ जोङो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालायबाय थादों, जे बुंबाय थादों जे खम समनि गेजेरावनो जोंनो बेखौ जाहाथे लामसाम जिथु 4 लाख करि जोंनो होदों, बेखौ थाब होनाया मोजां होननानै जों खावलायबाय थादों। दिनैसिमबो बिथांमोना मोननो हायाखै। बे जोंनि थाखाय दुखुनांथावना जारिमिन मोनसे जानानै दं आरो। ओंखायनो आं खावलायदों, बर्थमान जिथु जाय रुलिं सरकाराव दङ, बिथांमोना बेखौ होनाया मोजां। आरो जोंनि खोथायाव जोंहा मोनसे दुखुनांथावना मोनसे जोंनि गेजेराव थाबावबाय। बे गोलाव समनि आन्दोलननि गेजेरजों सासे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दङ। बिथाङा दिनै बेहाय जों ज' फैनानै बे मुंख्लंखौ जों एखेलगे बावनो मोननांगौमोन। नाथाय बिथाङा गोलाव बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दिनै बिथाङा सक्ति जाखांनायनि उनावबो सासे सिगनेटरि जानानैब्लाबो दिनै बिथाङा जेलाव थानो गोनां जाबाय। बे जोंनि बर' जाथिनि, जोंनि एनडिबिफोरनि दुखुनांथावना जानानै मोनसे जारिमिन जानानै दं आरो। बेखायनो आं खावलायदों बिथांखौ खम समनि गेजेरावनो जाहाथे सरकारनि जाय सरकार सालायबाय थादों बिथांमोना थाबनो रिलिज खालायना होनाया मोजां। मानोना सक्ति जाबाय। सक्ति जाखांनायनि उनाव गासैबो बिथांमोननि केस, एनडिबिनि केसा जोबनांगौमोन। दिनै मोनफानि उनाव मोनफा हायेनास आरो नन हायेनासखौ मोननै बोखावनानै माखासे जोंनि एनडिबिनि केडारफोरखौ दिनै बे केसजों माखासे दिनै कर्टनिफ्राय नटिस हरनानै दिनै केसआव सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालायबाय थानो गोनां जादों। जोंनि थाखाय दुखुनांथावना मोनसे जानानै दं आरो। बे बिटिआर सक्तिखौ सोरबा एनडिबिनि थाखायल' नङा, बे बिटिआर सक्तिया जादों एज ए हल बर' हारिनि थाखाय थांना थानायनि थाखाय जों बोरैहाय सेफगार्ड मोनगोन, जोंनि आइडेन्टिटिखौ जों बोरैहाय रैखाथि खालायगोन, बिनि थाखायसो बे सक्तिया। एनडिबिया आन्दलन खालायदों, एनडिबिया गावनि बेक्तिनि थाखाय खालायाखै, आन्दलनखौ खालायदों बर' जाथिखौ जों बोरै बे बिटिसि ओनसोलाव थानाय जों जिथु मोनसे मेपिं खालायदों, मेपिंनि गेजेराव बे थानाय ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिफोरखौ जों बोरैहाय समान अधिकार, समान मोन्थाय जों बेखौ मोनहोनो थाखायसो जों आन्दलन खालायदों। दा नंखायनो बिनि गेजेराव जोंहा माखासे दङ सेटेलमेन्ट, जिथु भारत सरकार आरो आसाम सरकार एनडिबिजों एग्रिमेन्ट खालायनाय
गेजेराव गोबाव बोसोर आन्दलन खालामना थानायलाय जोंनि एनडिएफबिफ्रा न' बां गारनानै दिनै हाग्रा बंग्रा थानानै दिनै न'आव थांफिननो थाखाय जिथु मोनसे भारत सरकारा मोनसे रिहेबिलिटेसन जोंनो होगोन होननानै मोनसे सुक्तियाव दंमोन बे रिहेबिलिटेसन सुक्तिनि गेजेरजों जिथु 4 लाख करिखौ माखासेनो होबाय माखासेनो होआखै आरो बे सुक्तिनि गेजेराव दङ जे सुक्तिनि गेजेराव मोनसे स्पष्ट लिरनाय दङ सेंग्राफोरनो मोनसे गभर्नमेन्ट जब होनायनि खोथामोन साख्रि होनायनि खोथामोन बे साख्रि होनायाबो दिनैसिम सासेबो रिक्रुटमेन्ट जायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना जानानै थाबाय आरो नंखायनो आं खावलायदों बेखौ थाब मावनांगौ 3 बोसोर जाबाय एनडिएफबिनि सेंग्राफ्रा माने 34 इयार्स नांनायनि गेजेरजों ओरैनो बैसो जाखाजोब्बाय आरो जुदि 3 बोसोर बारलांबावबाय नै दासिम 3 बोसोरनि आगान जाबाय बेहाय जुदि जोंनि बैसोआ थांबाय थायोबा गभर्नमेन्टनि माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन थायो बैसोनि खोथा थायो दा बेबायदियाव जोंनि सेंग्राफ्रा बै माबानिफ्राय मोननायनिफ्राय गोजानाव थागोन नंखायनो आं खावलायदों खम समनि गेजेरावनो बेफोर खामानिखौ रुलिंआव थानाय सरकारा मावब्ला मोजां होननानै आं खावलायदों आरो जानानै थाबाय जे एनडिएफबिनिफोरनि थाखाय जिथु मोनथावना बा मोननांगौ जिथु अधिकार माने 5 लाख करि होननानै 4.5 बे दफायाव लिरनाय दङ बे दिनैसिमबो मोनसे जोंनि गेजेराव एसे कनफिउज जानानै थाबाय मानोना दिनैसिमबो जों क्लियार जानो हायाखै दे दाखालि थांनाय एसेम्बलि माने आङो सोंदोंमोन जा मानगोनां बिटिआरनि माने सिएम बिथांनाव सोंदोंमोन जे 8.4 दफायाव थानाय सुक्ति मथे जाय बड'लेण्ड मार्टियार्सफोरनि थाखाय जिथु 5 लाख करि होनायनि खोथा बुंदोंमोन बे 5 लाख होनाय खोथायाव आं सोंनायनि गेजेराव जिथु मार्टियार्स लिस्ट थांनाय 1987 नि 3 अक्ट'बराव माने 3 अक्ट'बरसिम माने बेलटिनि सुक्तिनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकारनो मार्टियार्सफोरनि लिस्ट मोनसे साबमिट खालायदोंमोन गासै 2624 2624 मोनसे मार्टियार्स लिस्ट गथायदोंमोन बे 2624 गेजेराव 322 जनखौ अलरेडि माने फेस सिस्टेमै माने बेखौ जों 5 लाख करिखौ होनो हाबाय किन्तु दिनैसिम आरो बे आउट अफ लिस्ट माने बे सुक्तिनि माने बे 2624 गेजेराव लिस्ट गैयै मात्र 18 जन बेयो बिटिसि रिभिनिउनि फैनाय फैसाखौ होदों थांनाय माने प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा दा खोथाया जाहैदों मा दिनैसिमबो एनडिएफबिनि जायफोर मार्टियार्स बे मार्टियार्सफोरनि लिस्टखौ जों गथायबाय किन्तु दिनैसिमबो बिथांमोना एप्रुभ खालायनानै बेसेबां होगोन बेखौ फाइनालाइज खालामनो हायिया जोंनि थाखाय दुखुनांथावना जानानै दं आरो ओंखायनो आं खावलायदों जाहाथे एनडिएफबिनि जिथु मार्टियार्सफोरा मोनसे फाइनाल मोनसे एप्रुभ लिस्ट खालायनानै बिथांमोननोबो बे 5 लाख करिखौ होनो थाखाय आं सरकारखौ खावलायदों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738